खुलुमबाय दिनै 26 जानुवारि 2024 शुक्रबार चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय पानबारिनि थागिबि आखा फाखा गियान गोनां गुन गोनां आबादारि आसाम गौरव बान्था मोननो हानाय सर्वेश्वर बसुमतारी बिथाङा पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादों। रेल बिफाननि पुलिसआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय कामाख्या रेलबादियाव सासे आयेननि बेरेखा सनानि फालांगिरि खालामग्रा दायनिगिरिजों लोगोसे सनाबो बोखांदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अक्षय राजेन्द्र बाबर, महाराष्ट्रनि थागिबि। बारग' एनडिबिआ गोख्रों थांखि लादों। बारग' एनडिबिआ आथिखालनि लाइमोनफोरखौ नोजोर लाखिनानै जौगाहोनांगौनि थाखाय जेसेबांखिनि फरायसाफोर दं बिसोर फरायसाफोरा फुंनि 6 रिंगानि सिगां न'निफ्राय जेबो खामानि गैयाबालासिनो टिउसनफोर गैयालासिनो ओंखारनो मोना आरो मोनाबिलिनि 7 रिंगानि सिगां न'आव हाबनांगौ होननानै फोसावदों। जोङो मोनफ्रोम गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि एक्स-एनडिएफबि सिसिबाइ नि राइटिं पेडआव जोङो बे बान्थाखौ लिरनो हरगासिनो दङ। आं दिनैनि तारिखाव बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो हास्थायदों, जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय बिथांमोननि सोलोंथाइखौ गोजौ मोनसे थाखोआव लांनो थाखाय जोङो माखासे थांखिफोरखौ जों लादों आरो बे थांखिखौ जों बिनि थाखाय लानो गोनां जादों। जों दिनै सासे स्टुडेन्टफोरनो एडमिशन होनो हानाय परिबेयाव जों गैया, सोरनोबा इउनिफर्म गांसे होनो हानाय जों परिबेयाव गैया, नाथाय जों समाजाव फरायनायनि थासारिखौ सोरजिना होनो हानाय अबस्थायाव दिनैबो जों दङ आरो बेबायदि जों थांखि लादों। जोंनि फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइया गोजौ थाखोआव मोनहैनांगौनि थाखाय जोङो माखासे थांखिफोरखौ लादों। जोंनि समाजाव अर्थात जोंनि गामिफोराव जेसेबांखिनि छात्रफोर दङ, स्टुडेन्ट जेसेबांखिनि दङ, फुंनि 6टानि सिगां बै स्टुडेन्टफ्रा न'निफ्राय ओंखारनो मोना। जुदि बेहा टिउसन गैयाब्ला, जुदि बेहा गनायजाथाव जुदि जाहोन गैयाबा बेयो गावनि न'निफ्राय ओंखारनो मोना। बे फरायबाबो न'आव थानांगौ। बेनिफ्राय मोना 7टानि सिगां जेसेबांखिनि जोंनि हारिनि छात्रफोर दङ बिथांमोना गावनि न' लानांगौ आरो बेखौ जों मोनफ्रोम बर' गामियाव आयेन हिसाबै बनायनानै हिसाबै बानायना लानानै समाजखौ बेंनांगौ होननानै फैबाय थानाय समाव जोङो लाइजामनि गेजेरजों प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो जों दैथायहरगोन आरो बेखौ खालामनानै लायोब्ला जोंहा सुबिदा जागोन। दिनै जों नुदों जोंनि समाजाव बेबायदि आयेन गैयैनि थाखाय उन्दै गथ'फोरा, जायफ्रा स्कुलाव फरायदों, जायफ्रा हायार सेकेन्डारियाव फरायदों, बिथांमोना दिनै गावनि फरायनायनि दायित्वखौ नागारनानै सोरबाया मबाइलजों बेस्थ' जानानै थादों। फरायनांगौ समाव लामायाव बहाबा लोगोफोरजों जमा जिरायनानै गावनि फरायनांगौ समखौ नस्थ' खालामनानै लादों आरो जिबायदि सोलोंथाइयाव जौगानांगौ बिथांमोना बेबायदि जौगानो हायाखै। सानस्लाबनो हायि बयगाव दिनै बिथांमोना गावनि सोलोंथाइखौ दिनै नस्थ' खालामना लादों। बेवहाय साननो गोरों, गियानि गुनि, सोलोंथाइ गोनां, रांखावरि गोनां धोनिमानि बेक्ति समाजाव दिनै थायो। नोंथांमोननो जोङो बे एसअपिखौ अर्थात बे नियमखौ जों हरदों जाहाथे जों जोंनि बे उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ गाज्रिनिफ्राय हमथानो हायो। बिनि थाखाय जों स्पेसियेलि बे आयेनखौ जों बानायनाय जादों। आरो मोनसे जेंना बा गोबांथार जेंनाफोर जोंनि गेजेराव नुजानानै दङ। जों गासैखौबो बुंनो हास्थायाखै, माखासेफोरखौ दिनै आं बुंनो हास्थायदों। जोंनि गेजेराव जुवाया दिनै नुजानानै दङ। बे जुवाखौ जोंनि समाजनिफ्राय फोजोबनो थाखाय एनडिएफबिफोरा गोबांथार गोदोबो खामानि मावबोदों। सोरबा तास गेलेनायखौ तास जाहोबोदों, सोरबा इन्दिं लिरनायखौ लिरग्राफोरखौ लाबोनानै पानिशमेन्ट होदों। नाथाय जोंनि समाजनिफ्राय दिनै नाम सोलाय मुं सोलाय जुवाया जायगा मोनफैगासिनो दङ आरो दिनैनि तारिखाव जों गिख्रंथाव मोनसे नुदों। मबाइलनि गेजेरजों दिनै अनलाइन गेमलिंफोरा दिनै जोंनि जायगायाव जायगा मोन्दों। नाथाय बे जोंहा आसाम स्टेटआव थानाय, जों आसामनि सिङाव थानायखाय जोंहा खाफाल मोजां, गेमलिंआ दिनै जुवाया बेन आसामाव। जायफोरा बेजों लोब्बा थायो दिनै बियो आयेननि सायाव दिनै भुगिनांगौ जायो। बेवहाय दिनै जोङो जोंनि समाजनिफ्राय जुवाखौ जोंनिफ्राय गोजान खालामनो थाखाय, जोंनि नस्थ' जानाय रांखावरिखौ हमथानांगौनि थाखाय जोङो जुवाखौ जोंनि समाज बा जोंनि ओनसोलनिफ्राय फोजोबनो जोङो माखासे थांखि, बर' समाजा बेखौ लाथारनांगौ होननानै जों दिनै थांखि खालामदों आरो बे थांखियाबो मोनफ्रोम बर' गामियाव मोनहैगोन। नोंथांमोना बेखौ थांखि खालामनानै लानांगौ जे जोंनि गामिनिफ्राय रावबो टिरनि एजेन्ट जानो मोना आरो मोनफ्रोमबो जुवानिफ्राय जोंनि गामि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।